अंडार 13 फुटबल टुर्नामेंट दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय बे दिनै गिबि बेखेवजेननाय हाबाफारि आरो सनितपुर जिल्लानि बाटासिपुर मिलन हाई स्कुलनि बे गेवलां फोथाराव दिनै गान्धी जयन्तीनि बे गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेखेवनाय हाबाफारिखौ लादों आरो बेयाव गाहाय आलासि महरै जोंनि राज्य सभानि एमपि मानगोनां रोनगोरा नार्जारी बिथाङा बाहागो लाफैदों आरो गासै एबसुनि टीम बारग' दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन माहारियारि आफाद नैबे गेलेनायनि गेजेरजों अंडार 13 फुटबल टुर्नामेंटनि गेजेरजों बर' माहारियाव लाइमोन जोंनि उन्दै जि माने सेंग्रा सिख्ला बा फरायसा फरायसुलि बिथांमोननि गेजेराव मोनसे जावरिखांनाय फैगोन आरो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि जि मोनसे गुबै आयदा जे जोंनि फरायसा आरो जोंनि लाइमोनफोरखौ जिउ दानांगौ केरियार बानायनांगौ फरायनायजों लोगोसे गेलेनाय कालचार आरो गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोननि जिउखौ दानानै होनांगौ आरो एन्टि ससियेल जिखिनि एक्टिभिटी बिथांमोननि जि मोनसे स्पिरिट आरो एनार्जी बेखौ राइट ट्रेकआव इउज खालामनांगौ नङाब्ला आथिखालनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव मबाइल केटिएम बाइक आरो बिनि अनगायैबो फेग्रा बेसाद जानाय ड्राग्स जानाय बे मोनसे बांनायखौ जोङो नुनो मोनदों दा बेखायनो नेगेटिभ जि जोंनि ट्रेक दङ बेखौ डाइभार्ट खालामनानै पजिटिभ मोनसे लामाजों बिथांमोननो गेलेनाय आरो कालचार आरो फरायनायनि गेजेरजों मोजां जिउ राहा दाना होनायनि थांखिजों जों बे हाबाफारिखौ लादों गेलेनाया बर' माहारिनि मोनसे लाइफलाइन बायदि जाफैबाय आरो दिनै स्पोर्ट्स फुटबल आरो गुबुन गुबुन इभेन्टआव बर'फ्रा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव दिनै जायगा आवग्रिनो हादों बाटासिपुर ओनसोलाव नैबे 5 तारिखसिम जानो गोनां जि मोनसे बे टुर्नामेन्टनि जि गेलेनाय बिनि गेजेरजों समाजाव गोजोन खौसेथि आरो जोंनि गेजेराव बादायलायनाय यां जेनेरेशननि गेजेराव मोनसे माने कम्पिटिटिभ जि स्पिरिट बे स्पिरिटआ थारैनो बांगोन आं बेखौ मिजिंथिबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो बिश्वनाथ जिल्ला एबसुनि मददआव गहपुरनि दैमालु फोथाराव बिटिआर एक्सटेनसननि वेलकाम सेरेमनि ग्रान्ड वेलकाम सेरेमनि जों लादों आरो बिनि गेजेरजों गाबोनो सनितपुर बिश्वनाथ आरो गुबुन गुबुन एरियाखौ बांहोनांगौनि थाखाय बा सिमा बारायनांगौनि थाखाय जिखिनि जोङो बाउन्डारि कमिसननो लिस्ट होनानै दोनदों बेयो जाहाथे फेस मेनाराव पूर्णांग पर्यायाव मोनसे जाफुंसार महर मोनगोन बिनि मोनसे कन्फिडेन्सआ आरोबाव बांगोन मानो होनना बुङोब्ला आसाम सरकारनि केबिनेट जि मोनसे डिसिसन आरो बे केबिनेटआव 41 भिलेजखौ अलरेडि रिकमेन्ड खालामबाय आद्रा थानाय 500-600 जिखिनि गामिफोर दङ बे गामिखौ फेस मेनाराव बिथांमोना सोनायनि बाथ्रा दा बेखायनो गाबोनो आसामनि केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा गार्जेन मन्त्रिबो आरो लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोना थांगोन आरो गासै एबसुनि टीम आरो 10,000नि बारा रायजो राजाफोरा बिथांमोनखौ ग्रान्ड वेलकाम खालामगोन बेनि उनाव फेस मेनाराव जोंनि खामानिया जागोन हा हु मोननांगौ 5.3नि गेजेरजों जोंहा बे ओनसोलनि फरेस्ट एरिया फरेस्ट एन्टाइटेलमेन्ट मोननांगौ 5,000आ मोनबाय आरो गोबां मोनबावनांगौ दङ बिनि खामानियाबो सोलिगासिनो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन 6.3नि खामानिया बेयो जानो थांगासिनो दङ आरो खोब गोख्रै जागोन होननानै आसाम सरकारा जोंनो दाख्लैबावै कमिटमेन्ट होदों दा बेखायनो बे गासै जोंनि जि जेंना जेंसि दङमोन एकर्डनि जिखिनि दफा एकर्डनि जि क्ल'ज टाइम बाउन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसना जोंनि मोनसे कमिटमेन्ट आरो जोंनि मोनसे माने लाइन अफ एक्शन आरो गाबोननि वेलकाम सेरेमनिनि गेजेरजों कुनु बेयाव हारि माहारिनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय गैयाबासिनो बर' इनहेबिटेड आरो ट्राइबेल डमिनेटेड एरियाखौ लानानै जि मोनसे सेटेलाइट दायो एक्सपानसन जादों सिमुलुगुरि खाथिसिम गहपुरनि बियो उननि पर्यायाव कन्टिगुवास मेनाराव बियो गामि सोसननाया जागोन कन्टिगुवास जायोब्लासो 6 सिडुलनि पूर्णांग मर्यादाया फैगोन दा बेखायनो कुनु कारनाव जोङो बे जि जोंनि मावफुंनायनिफ्राय जोङो मालाबाबो सरकारखौ दोरोद होनाय नङा आरो खम समनि गेजेराव मावफुंनांगौनि थाखाय जों सरकारखौ नारसिनगोन बे इउनियन गभर्नमेन्टआनो जा स्टेट गभर्नमेन्टआनो जा गोजोन्थों नैथि खेब जे अंडार 13 फुटबल टुर्नामेन्ट बे दिनैनिफ्राय जागायबाय सनितपुर जिल्लानि
जे मिलन गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जि गिबि खेब बियो सनितपुर जिल्लाजों आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला बे मोननै टीमा जोबोरै मोजां गेलेना दिन्थिनो हादों आरो दिनैनि जि खेला जाहाथे मोजां जानानै थाङो आं बेखौ हास्थायबाय आरो दिनैनि जि गिबि खेब बिनि उनाव जोंनि जे जाबाय थानाय फैबाय थानाय गाबोननिफ्राय जानो गोनां जे मोनथाम जन बे जना जाहैबाय सनितपुर जिल्लानि बेहायनो मोनसे जन ओमफ्राय बाक्सा जिल्लायाव मोनसे जन आरो कामरुप जिल्लायाव मोनसे जन बे मोनथाम जना गाबोननिफ्राय जागोन गाबोननिफ्राय जानानै 5 तारिखआव जोबगोन दा बेनि गेजेराव आरो जोंनिया मोनसे जना थाबावगोन गलाघाट जिल्ला बेयो 12-13 जागोन आरो बिनि उनाव सेमि फाइनाला धेमाजि जिल्लायाव मोनसे जागोन आरो मोनसे तामुलपुर जिल्लानि कुमारि नाग्रिजुलि बेहाय जागोन दा बेखिनिसिम जोङो जाहाथे जोंनि खेला जाहाथे मोजां जानानै थाङो आं बेखौ हास्थायबाय आरो दिनैनि खेला जाहाथे साबसिन हामसिन जादों आरो नायगिरिफोरा जोबोद गोजोननाय मोनदों बेखिनियानो आन्डार 13 फुटबल गेलेहोनायनि गुबै थांखिया जोंना थांखिया बेनो जे बड'फानि जि गोजोरथियारि मावथांखि बेजों लोगोसे जे बड'फानि सिमां आरो बेजों लोगोसे बे गेलेनायजों लोगोसे फरायनाय बियो जाहाथे गोजौ दावखोनो हायो आरो बिसोरनि जाहाथे इयुननि जि गोनांथि बा सुबुं धोन जायो बेखौ हास्थायबाय आरो लोगोसे जोंनि बे बड'फानि जि गोजोरथियारि मावथांखियाव बेखौनो सानदों दे जोंनि इयुन जोलैनि जे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे एकाडेमिक लेभेलजों जाहाथे फरायनानै आरो गेलेनायजों लोगोसे जोंनि स्टेट लेभेल इन्टारनेसनेल लेभेल गेलेनो हायो बेखिनियानो